खामानि मावगासिनो खालि बैसोरनि थाखायल' नोंथांमोना ससियेल मिडियायाव फेसबुकआव थाङोब्ला बैसोरनि बाथ्राखौल' नोंथांमोना शेयार खालामनाय नुयो। दा खमसे खमथ' अपसारा बर'आ दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय फैबाय थानाय उन जोलै जाय जोंनि नेक्स्ट जेनेरेसन बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगा होगोन। बैसोर बायदिनि माखासे अपसारा बर'नि फट'खौथ' कपि खालामनानै गाव गावनि पेजआव शेयार खालाम। आंनि न'खौ फैसालिया गैलानो होननाय लोगो लोगो सिख्लाफ्रा हां हां जाहैदों। रसमा ब्रह्म आरो फैसालि ब्रह्म दा बिथांमोननि बाथ्राखौ लानानै गोबां इउटुबार्सफोरानो भिडिअ बानायबाय थादों। दा एक्सुअलि बिसोरो बेसेबां गिदिर मानसि बा रसमा ब्रह्ममोन बायदि सासे मानसिया हारिनि थाखाय बेसेबां मैल्य गोनां मानसि। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेटखौ लानानै गोबां माखासे बाथ्राफोर सावरायनो होननानै नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोबाङानो नुगासिनो दङ। दा गोबां माने ट्रेन्डिंआव सोलिबाय थादों आरो फेसबुकआनो जा इउटुबानो जा जायखिजाया ससियेल मिडियायाव। दा नोंथांमोना नुदों गोबाव समनिफ्रायनो गावनि फिसाय गावनि गथ'खौ गारनानै गोमानानै थानाय रसमा ब्रह्म सासे इउटुबार बिथांखौ मोनफिननायनि नोंथांमोनाथ' गोबां पस्ट होनाय आरो बिनि सायाव गोबां इउटुबार्सफोरानो भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना नुबाय थादों। आरो बेजों लोगोसे सानै भाइरालनि सायाव आं बाथ्राखौ बुंगोन। आरो बेजों लोगोसे सानसे समाव ओरैबायदि भाइराल जानाय फैसालि ब्रह्म जाय मादै बिथाङाबो माखासे बाथ्राफोर ससियेल मिडियायाव बुंगासिनो दङ। आं बेखौ लानानै नोंथांमोनजों माखासे गोबां बाथ्राफोरखौ सावरायगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो नोंथांमोना नुगासिनो जाय रसमा ब्रह्म गोबाव समनिफ्रायनो गोमाना थानानै गावनि हौवा आरो गावनि गथ'फोरखौ गारनानै गुबुन जायगायाव दंहैयोमोन। दा मोनफिनबाय बेखौ नोंथांमोना नुगासिनो गोबां शेयार खालामनाय गोबां भाइराल जानाय नोंथांमोना नुगासिनो। बिनि सायाव गोबां इउटुबारफ्राबो माने भिडिअ लाबोगासिनो आरो गोबां ट्रेन्डिंआव सोलिबाय थादों। थ' बिथांखौ बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन जाय बिथां दैदेनगिरि सारमोना गोबां खस्थ' खालामनानै नागिरनानै खुनुरुखुम बिथांमोनखौ मोनबाय सं दाननानै मोनबाय। आरो बिथांमोनखौ मोननानै 5 तारिखआव बिथांमोनखौ मोनदों आगष्टनि 5 तारिखआव आरो बिथांमोनखौ लाबोनानै गुवाहाटीयाव 7 तारिख खालि गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय बिथांनि न'खरनो बा बिथांनि बिसायनो रसमा ब्रह्मखौ गथायना होबाय होननानै नोंथांमोना नैबे पस्ट होनायखौ नुदों। थ' बे मोनसे भाइराला सोलिबाय थादों। थ' बिनि बाथ्राखौ आं एसे उनाव रायज्लायगोन दे नोंथांमोननो एसे उनाव बाथ्राखौ बुंगोन। थ' बिनि सिगां आं नोंथांमोननो जाय सिगाङाव सासे जाय फैसालि ब्रह्म मादै बिथाङाबो गोबां मोनसे भाइराल जालांखांबाय गिदिर मोनसे भाइराल जालांखांबाय। बिनि थाखायनो ससियेल मिडिया बुंलायनाय ओरैबायदि भाइराल जाखांबाय जे USCखौ लानानै बा गोबांथार माखासे बाथ्रा गेदेर गेदेर बाथ्राखौ लानानै बिथाङा गिदिर भाइराल जादोंमोन जाय फैसालि ब्रह्म। दा फैसालि ब्रह्मआ अलरेडि फैफिननानै दा ससियेल मिडियायाव ओंखारबाय आरो बिथाङा सिगांनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै बा गावनि जे भिडिअफोराव गावनि रिल्सफोराव गोबां मानसिफ्रा कमेन्ट हरनायफोरखौ लानानै बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों। थ' गिबियावनो आं नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ जाय फैसालि ब्रह्म बिथाङा मा फोरमायखो थ' माखासे सिख्लाफोरा बिनि सायाव मा नोजोर होदों बिनि माखासे बाथ्रा बुंनायखौ आं नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन। दा नोंथांमोना नायना लाग्रो बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोरखौ सावरायगोन। आंनि न'खौ फैसालिया गैलानो होननाय लोगो लोगो सिख्लाफ्रा हां हां जाहैदों बै न'आव थानो मोनगोन साननानै न'आव थानो मोनगोन थाहै सोरबा हिनजावा बे न'आव आं लुनाय न'आव थाहैसै न'खौनो फानजोबगोन आं मिथिबाय ना मिथिबाय न'खौनो फानगोन आं सिख्लाफ्रा ओरै जागासिनो दं आंनि फिसायखौ लानो थाखाय
सोरबाया जाय नों नुगोन ना ओरैबायदि खालामगोन आं बे हिन्जावखौ आंनि फिसायजों जाय मानसिया सिथाबदों आरो गलासो आरोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों आङो जा जाम्बियै रायलायहरदोंना अरे कभी कभी उल्लू का पत्ता भी बनना चाहिए हाँ तब ये इंसान सीधा हो जाता है मालूम है सिद्धा जायो तखन है मानसिफोरा अरे समर बसुमतारी तुम्हारा भी बड़ा है ना थारैनो नोंथांमोना बुजिबाय फैसालि ब्रह्म जाय बिथाङा मा फोरमायखो दा गोबाव समनिफ्राय बिथाङा भाइराल जाबोबाय थादोंमोनथ' दा बै माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनै गोबां माखासे गावनि पेजनि गेजेरजों फोरमायदों दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायनो हागोन दा बाथ्राया जाहैबाय जे रसमा ब्रह्म आरो फैसालि ब्रह्म दा बिथांमोननि बाथ्राखौ लानानै गोबां इउटुबार्सफोरानो भिडिअ बानायबाय थादों दा एक्चुअली बिसोरो बेसेबां गिदिर मानसि बा रसमा ब्रह्ममोन बायदि सासे मानसिया हारिनि थाखाय बेसेबां मैल्य गोनां मानसि बे मोनसे बाथ्रा मेन बाथ्रा दे बे मेन पइन्ट आरोना फार्स्ट कुइसन तो रसमा ब्रह्ममोन बायदिया बेसेबां गिदिर बेसेबां मुंदांखा मानसि मा टेलेन्ट गोनां बिसोरो एक्चुअली रसमा ब्रह्ममोन बायदि फैसालि ब्रह्ममोन बायदिनि थाखाय जे बेसेबां भाइराल जानो गोनां जायो बेसेबां माने ससियेल मिडियानो इउटुब फेसबुकआनो माने जायगा थोलायै जायगा मोनलायै माने बुंफबलायनाय भाइराल जायो बिथांमोननि सायाव दा एक्चुअली बिसोरो माबायदि इसिबां गेदेर मानसिना बिथांमोना टप लेभेलनि मानसिना थारैनो बिथांमोननि सायाव भिडिअ बानायबाय थानो बिथांमोननि सायाव इसिबां शेयार खालामलायबाय थानो तो नैबे बाथ्राया नंगौ जे रसमा ब्रह्मआ सानसे समाव गावनि गथ'खौ गारनानै गावनि फिसायखौ गारनानै मोजां संसारखौ गारनानै रसमा ब्रह्म आरो फैसालि ब्रह्ममोना गावनि न'खरफोरखौ गारनानै दा नेवसिना थांनानै गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामनानै दुखु होलांनानै बिसोर गारनानै खारनायखाय दा बिसोरखौ दायो मोनफिननानै न'आव लाबोफिननानै दा बिसोरखौ गोरोबहोनो हानायनि थाखाय दा बे बाथ्राखौ सावरायनो हायो बा जे गोमानाय समाव बिथांमोना खारनाय समाव गोबां भाइराल जाबाय बे भाइराल जानायनि थाखाय बिथांमोना फैफिननायनि जाहोनाव बिथांमोननि सायाव भिडिअखौ बानायबाय दा शेयार खालामबाय बे थिगानो नाथाय आं सानो जे बिसोरबायदि मानसिनि थाखाय इसिबां गिदिर माने भाइराल खालामबाय थानो गोनां जेबो लाब गैया रसमा ब्रह्ममोन बायदि माखासे आइजोफोरा जेबो टेलेन्ट गैया जेबो बिसनियाव कनफिडेन्स गैया दा बिसोरखौ इसिबां हाइलाइट खालामबाय थानो दरकार गैया जास्ट बिथांमोना न'खरखौ गारनानै गथ'फोरखौ गारनानै खारनायखाय भाइराल जानायखाय बिथांमोना न'आव सफैफिनबाय दा गोजोनै थाफैदोंसै माने गोरोबलायनानै संसारखौ जालांथोंसै दा बिनि थाखायसो बिथांमोनखौ माने बुजायनाय हिसाबै दा बिथांमोननि भाइराल जानाय हिसाबै बिथांमोनखौ भिडिअखौ बानायफिनबाय दा बिथांमोनखौ मोनफिनबाय होननानै दा नोंथांमोना नुदों बिथांमोननि सायाव गोबां भिडिअ बानायो दा जोंनि बर'नि गेजेराव जे गोबांथार माखासे टेलेन्टेड गोख्रों माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव उजिबोगासिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फुटबलावनो जा गेमिंआवनो जिखुनु जायखिजाया मोनसे बिथिङावनो जा बा डेन्सारावनो जा सिंगियावनो जा अलरेडि नोंथांमोना बुंनो हायो जे जोंनि काउन्सिल एरियायाव जोंनि बिटिआर ओनसोलावनो जोंनि बड'लेण्ड एरियायाव जाय बिटिसि ओनसोलावनो गोबांथार माखासे टेलेन्टेड जाय मेथाइफोरखौ लानानै गोबां रोंगौथि दङ मेथाइफोरखौ रोजाबनो हायो गारांफ्रा ओरैबायदि रैसुमै गारां ओरैबायदि देंखो होनो हायो ओरैबायदि मोसानो गोरों मानसिफोर दायो रोंखुमानानै दङ नाथाय बिथांमोना दिनैसिमबो ससियेल मिडियायाव नुजानो हायाखै बिथांमोना जेबो खाबु मोनाखै दा बिथांमोन बायदिखौ नागिर जुदि ससियेल मिडियाफोराव भाइराल खालामब्ला जोंनि थाखाय बेसेबां गोग्गाथाव जागोन बेसेबां मोजां जागोन बेसेबां मैल्य गोनां जागोन दा बैसोर बायदि जाय भाइराल खालामबाय थाग्रा भाइराल जाबाय थाग्रा दा न' बां गथ' गथाय गारनानै खारनाय बैसोर बायदि आइजोनि थाखाय भाइराल खालामस्लायस्लाय बैसोर बायदि मोजां माखासे टेलेन्टेड गोनां लाइमोनफोरखौ नागिरनानै जुदि ससियेल मिडियायाव भाइराल खालामब्ला बे जोंनि थाखाय बेसेबां मोजां जागोन
दा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिखौल' नाय दा सोरबा गोबां दै जांगिला बिथांमोन खुगा मेथाइ बिथांमोननि सायाव भिडिअ बानाय दा फुकन बर' बिथांमोननि सायाव भिडिअ बानाय दा गोबां नितामुनि सोरबा मा होनो एलिसा बर' बिथांमोननि सायाव बिसोरनि माखासे बिय'ग्राफिफोरखौ लानानै भिडिअ बानाय दा बेफोरबायदिखौ बानायालासेनो बैफोरबायदि माखासे भाइराल जानायखौसो जोंनि ससियेल मिडिया बाहायग्रा जायफोर इउटुबार्सफोरा गोबांथार माने फकास खालामगासिनो दा बिसोरनि सायाव माने फल' खालामबाय थायो आरो भाइराल खालामबाय थायो दा मेनलि भिउसनि थाखाय जाहैयो दा नोंथांमोना हमनानै ला जोंनि बर' हारिनिनो सासे लाइमोन उन्दै हिन्जावसा अपसारा बर' जाय बिथाङा दा इन्डियान रियेलिटि श' सुपार डेन्सार चेप्टार 5 सनि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजनाव जे बाहागो लागासिनो आरो बिथाङा फैबाय थानाय जे सप्ता नेक्स्ट सेटारडे सानडेआव बिथांनि जे एपिसड दङ जे मोनसे बादायनाय दङ बिथाङा गावनि बिमा बिफा गावनि परियालफोरखौ लानानै गावनि बिफाजों मोनसे जे मोसानाय कम्पिटिसन दङ दा बिथाङा श' खालामगोन बैफोरनि बागै नोंथांमोना मिथिगौना दा अपसारा बर'आ फैबाय थानाय समाव दा चेप्टार 5 दे टप 5आव जायगा दा बिथाङा टप 5आव माने बादायनो थाखाय खाबु मोनबाय आरो बिथाङा दायो टप 5आव नाम्बार 1आव जानानै दङ नोंथांमोना मिथिदोंना मिथियाखै अपसारा बर'आव बिथाङा बारलांनाय सप्तायाव बिथाङा जायगा मोनाखै नाथाय फैबाय थानाय नेक्स्ट सप्तायाव बिथाङा टप 5आव जायगा आवग्रिनो हाबाय बिथाङा बादायनो थाखाय खाबु मोनबाय आरो बिथाङा 1 नम्बर माने पजिशनाव दङ दा बिथाङा खमसे खम उइनार जानो हानायनि चान्सआ दङसै आरो दा नोंथांमोना बेखौ मिथिगौना अपसारा बर'खौ आरो बिथाङा थांनाय बोसोराव जे स्टेट लेभेलनि जोंनि आसाम स्टेटआव जे मोनसे बिदिनो गोबांथार माखासे कम्पिटिसनफोर लायो जाय रियेलिटि श'फोर लायो स्टेट लेभेलनि नोंथांमोना बेखौ मिथिदोंना अपसारा बर'आ जाय ट्रेन टेलेन्ट हान्ट सिजन 3 दा अपसारा बर'आ बेवहाय बाहागो लानानै बादायनानै सेकेन्ड रानार आप जानो हादोंमोन आरो बिथांखौ गोबां मानसिफोरा माने बाख्नायदोंमोन आरो बिथाङा उइनार जानो सेकेन्ड रानार आप जानो हानायनि जे ट्रफि मोननाय नै नोंथांमोना सावगारियाव नुदों दा अब्ला नायदो बे अपसारा बर'मोन बायदि गोबां टेलेन्टेड गोनां माखासे उन्दै लाइमोनफोर बा सेंग्रा सिख्लाफोर बिसोरदि बिराद माने जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे गोग्गानाय माखासे बाथ्राफोरखौ लाबोयो दा बिसोरनि सायाव भिडिअ बानायग्रा सोर दङ दिनै अपसारा बर'आ दिनै माने टप 5आव दायो जायगा मोननो हाबाय कम्पिटिसन जानो थाखाय इन्डियान रियेलिटि श' सुपार डेन्सार चेप्टार 5आव फैबाय थानाय सुनिबार रबिबार खालि बिथाङा श' खालामगोन माने पारफरमेन्स खालामगोन आरो गावनि बिफाफोरखौ लानानै पारफरमेन्स होगोन दा बेफोरखौ सोर फोसावदों जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै अपसारा बर'आ जे इन्डियान रियेलिटि श'आव दायो कन्फिडेन्स खालामगासिनो दा पारफरमेन्स खालामगासिनो नोंथांमोना सोर साबेसेया मिथिदों बेनि बाथ्राखौ लानानै सोर भिडिअ बानायदों नोंथांमोना नुदोंना दिनै नैबे रसमा ब्रह्ममोन बायदि फैसालि ब्रह्ममोन बायदिनि थाखायसो नोंथांमोना इउटुबखौ बानायदों बा इउटुबाव खामानि मावगासिनो खालि बैसोरनि थाखायल' नोंथांमोना ससियेल मिडियाआव फेसबुकआव थाङोब्ला बैसोरनि बाथ्राखौल' नोंथांमोना शेयार खालामनाय नुयो दा खमसे खमथ' अपसारा बर'आ दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय फैबाय थानाय उन जोलै जाय जोंनि नेक्स्ट जेनेरेसन बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगा होगोन बैसोर बायदिनि माखासे अपसारा बर'नि फट'खौथ' कपि खालामनानै गावनि पेजआव शेयार खालाम आरो बिथांनि पेजफोराव थांनानै नोंथांमोना कमेन्ट लाइक खालामनानै बिथांखौ हेफाजाब हो फैबाय थानाय समाव बिथाङा जोंनि बर'नि सासे देरहासार सासे थुलुंगा गोनां आरो सासे जोंनि हारिनि थाखाय मोजां माखासे जे थासारिफोरखौ लाबोनो हागोन इयुन जेनेरेसननि माखासे थुलुंगा गोनां बाथ्राफोरखौ बिथाङा लाबोनो हायो नै बिनि थाखायथ' नोंथांमोना एसेब्लाबो शेयार खालामनो हायोना नाथाय दिनै नोंथांमोना बै रसमा ब्रह्ममोन बायदि सासे भाइराल जानाय सासे न'खर सिफायनानै थांनाय गावनि गथ' गावनि हौवाखौ गारना थांनाय बैसोर बायदिनि थाखायल' माने एसेबां शेयार खालामो दा बेफोरबायदि बाथ्राखौ आं बिराद माने बुंनो गोसो जादों आरो दा बेखायनो
नोंथांमोनाथ' नुगासिनो दा रसमा ब्रह्मनि सायाव गोबां माने पस्ट होगासिनो भिडिअ खालामगासिनो फैसालि ब्रह्मआ मा बुंदों बेखौबो नोंथांमोना नुबाय। थ' जाबाय बिथांमोना न'आव फैफिनबाय गोबाव समनि उनाव थ' बाख्नायबाय बिथांमोना जे फैबाय आरो मोजां लाइनाव थांथोंसै। फैबाय थानाय समाव बिथांमोना न'खरनि गासैजोंबो गोरोबनानै बाय बाहागि गावनि बिसायजों गोरोबनानै गावनि गथ'फोरखौ जे इयुननि लामायाव मोजां लामाजों आवगायलांनो हानायनि मोनसे खाबु होनो हाथोंसै। दा बेफोरबायदि बाख्नायनाय थाबाय बिथांनिसिमबो। नाथाय आं सानो बैसोरबायदि भाइरालनि थाखाय बांद्राय खालामालासिनो जोंनि माखासे जाय हारियाव मुलाम्फा जागोन बा जोंनि समाजनि थाखाय बा इयुन जेनेरेसन नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय सेंग्रा सिख्ला बा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय माखासे थुलुंगा गोनां जागोन। बैफोर माखासे कनफिडेन्स गोनां माखासे टेलेन्टेड मानसिफोरखौ नागिरनानै बुथुमनानै नोंथांमोना ससियेल मिडियायाव शेयार खालाम भाइराल खालाम आं नैबेखौ खावलायदों। दा नोंथांमोननि गेजेराव आं बांद्राय बुंनो सानाखै बेसेबां बुंनो गोनांब्लाबो माने भिडिअआ बिराद गोलाव जायो नालाय नोंथांमोना नायनो थाखाय बरिं मोनो नायनो बायो आरो बेफोरबायदि माखासे मोजां कन्टेन्टनि माखासे बाथ्राफोर बुंब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनो नागिरा। बेखायनो बांद्राय बुंनानै लाब गैया। नोंथांमोना गासैबो बुजिखायो गासैबो मिथिखायो बे माखासे बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोननो शेयार खालामबाय। बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो आरो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो। थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। टाटा बाय बाय।